जायोबा एमजेजों हमनो हाबा होगोन आं नोंसोर सानैखौ खिन्थु होनखाबाय आं मोनथिबाय हो एबायना कनजिता बर'नि गेदेर इउटुबार मैदोम होननाय आं आरो कनजिता बा एमजेजों कनजिताजों हाबा होगोन एबार गोबां खोथा बुंनाय लिंक हरदों मानसिफोरा एसेबां आं सिरियास जेबो लायाखै नाथाय फंनैसो खोथाखौ आं दिनै जोबथा बुंगोन आरो सोरबा आंनि सायाव गोबांथार भिडिअ बायदिसिना लाबोबाय थायोब्लाबो आं दिनैनिफ्राय रिप्लाइ होनाय नङा होननानै आं गावखौ कमिटमेन्ट लादों आलादा जि ब्लग लाबोनांगौ लाबोगोन खौरांफोर जि हायो लाबोगोन नाथाय थांखिनानै सोरखौबा डाइरेक्टलि बुंनायखौ मोजां जानाय नङा होननानै आं सानदों मैदोमा जि बुंदों बाव मैदोमनि दाय गैया आरो मैदोमा मोनसे खोथाबो बुंबावदों न'खरनि बाथ्राफोरखौ बिसोर फोसावबाय थायोना बेखायनो बिसोरखौ हाबा होनांगौ मैदोमा सोर हाबा होनो आं नै बिदि सोंथिबो खालामनाय नङा मैदोम बसुमतारी आरोना बे लोगोफोर बुजानाया इनि हिन्जाव गोसथोनानै बोरै बोरै जादों होनखो होजाबाय आरोना बुजादों बिराद मोजां जादों बिराद बरिया जादों मोनसे समाव मैदोमा नै बेफोरबायदि होसोजादों मानो ओरैबायदि सालाय एक्सेट्रा आं बिदिबो बुंनाय नङा मानो होनोब्ला गाव गावनि बिखुंनि मैलाखौ रावबो नुवा नोंगौ मैदोमा मोनसे बिराद मोजां लेसन आंनो होदों सो आं बुंगोन मानो होनोब्ला न'खरनि खोथा लाबोयो मायो गोबां खोथा बुंदों नैबेनि थाखायबो आं सानो गोरोन्थिया दायआ आंनि नङा आं होना दायआ सोरनिबा नङासो आं होनगोन गोरोन्थिया आंनिनो मोनदां बा आंनिनो आं बुंगोन मानो होनब्ला बावैसो सिगां आं गोबां माखासे खोथाफोरखौ रिप्लाइ होदों नाथाय दरखार गैयामोनब्लाबो बायद' जादों मानोना सोरबा सासे साख्रि मावनाय बा जब मावनाय बा सोरबा मोनसे खामानिखौ बिराद मोजां मोननानै बेखौ मावबाय बेखौ सोरबाया जुदि बेजों एगेन्स्ट जानानै बेखौ बोरै खोलैनो हागोन बिनि साख्रि बा जबखौ बोरै खोलैनो हागोन बेबायदि टारगेट लानानै हार्म खालामोबा खहा खालामोबा निस्सय उफाय गैयैयाव बैबायदि बेक्तिया खनसेब्लाबो गावनि थाखाय नाजानांगौ जायो जे गसंथानांगौ जायो खुगाबो सिनांगौ जानानै फैयो खनसे नङा खननै नङा खनथाम नङा खनब्रै नङा बार बार टर्चार खालामजायोब्ला आरो नैबे जाहैबाय ससियेल मिडिया जे जायगायाव जों फरायनाय लिरनाय गैद्रायै नङाब्लाबो दंब्लाबो जेने थेने एमएब्लाबो जब मावनाय मावैयाथ' गाव गावनि गोसो दा नैबे समावहाय ससियेल मिडियाखौबो साइड बा सेकेन्डारि हिसाबैब्लाबो जे गावनि मोनसे खामानि बायदि हबि बायदि लादों नैबे समावहाय सोरबा जुदि पाब्लिकनि नोजोराव उमुगा बिदि खनसेयाव मानिनानै थाबाय जेबो बुङासै खननैयावबो थाबाय खनथामावबो थाबाय बार बार बुंजायोब्ला सिरि थाबाय थायोब्लाबो मा जायो पाब्लिकनि नोजोराव एमजेआनो गाज्रिखादां बेखायनो बिदि उफाय गैयैयाव आं मोनसे रिप्लाइ फैदोंमोन आरो आंनि सायाव एबारनिफ्राय सोरबा ABCD बुङोब्लाबो आं जेबो रिप्लाइ होनाय नंला होननानै गावखौ गोख्रों थिरांथा लादों आरो बैफोर बुंबाय थाग्राफ्रा आंनि गोसोखौ सिफायनोबो हानाय नङा मानो होनब्ला मैदोम ब्रादारा जे बुंदों बुंनायनि मोन्थाय दं नाथाय आं मोनसे खोथाखौ बुंगोन बुंनायनि लाइनबो दङ रावफ्रा खाब्रां दैब्रां बोरै सुइटनेस नों सोरखौबा मोजां खालामनो नागिरदों ससियेल मिडियानि थ्रुयै मोजां नाथाय बुंनायनि रस नों मा टाइपआव बुंदों गावखौबो एसे सालायखौ हमथायोबा मोजां जायो मानो होनोब्ला आं बुजायनाय नङा आंनि गोसोनि साननायखौ आं खेवफ्रुदों मानसिया संसाराव 1निफ्राय लानानै 50, 60, 70, 80 बोसोरल' जोरो नों हाजार पावारफुलानो जा नों हाजार होख्रावनो हाग्रायानो जा सोरखौबा डमिनेट खालामनो हागोन साननानै बुंग्रायानो जा नोंबाबो थांगोन आंबाबो थांगोन टेम्परारि लाइफ मा मोननो नाथाय जोङो मालाबा सानफ्लाङा थैगोन होननाय बुस्थुखौबो बावनानै थायो गोरा जायो दुग्गानाया जोंनाव फैयो दुगा गोसोआ जोंनाव फैयो सासे सानैनि हिन्ट मोनबावबाय जेनेब्ला मोजां जादों बुंनानै हो मोजां जादों ब्रादार नाथाय जेब्ला प्रब्लेमाव गोलैयो मानसिया बै सासे सानै 10 जन नोंखौ मोजां जादों होनग्रायाबो नोंनि थाखाय रावबो गसंथानाय नङा बेखायनो आं बुङा जे ससियेल मिडियायाव बुजायनानै मानानै जेबो लाब गैया मोजां लाब दं नाथाय नोंनि बुंनाय टिउन नोंनि बुजायनाय माबायदि टाइप जानांगौ गावखौबो एसे
गोदै रावजों बा गोदैयै हायाब्लाबो सिम्पोल रावजों बोरै हागोन नोङो मानो होनब्ला खाब्रां गोरा रावजों सोरबा मानसिखौ जों बुजायनो सोमजायनो हाया बे जास्ट मा जागोन सेल्फ इन्टारेस्ट गावखौहाय आं बिदि हायो बिदि हायो नों साना जानो हागौ नाथाय नैबे गावनि बिदिन्थि जायो होननानै आं सानो दा नंगौ आं मोनसे समावहाय रिप्लाइ होफैदोंमोन माने बुंनांगौ बायद' जादों न'खरनि खोथाफोरखौबो एसेब्लाबो नाथाय ससियेल मिडियायाव जेब्ला बुङालासिनो थास्रायोमोनब्लाबो बिदि गावनो मोनदां बिदिबो बुंगौमोन बुङाबाबो जेबो अरजानाय नङामोन नाथाय बिनि थाखायनो आं बुङो आंनिनो गोरोन्थि बर'नि सासे गेदेर इउटुबार मैदोम बा सोरबा बिसोरखौ आं रोजा रोजा साबायखर होयो मानो होनोब्ला नांगौ जोंनो बिसोरबायदि टेलेन्ट गोनां मानसि दम होनो हानाय गोख्रों बुंनो हानाय नाथाय आं अब्लाबो बुंदों मा टाइपआव एसे गुरैयै मोजाङै बानजायनो गोसो जाथारदोंबो मानसिफोरखौ बुङोब्ला सुइटनेस होननाय मोनसे थायो मानसिनाव नाम्रता होननाय बेखौबो नांगौ होननानै आं सानो दा जिखुनु खोथायानो जाया दावराव खनजिथा माथा बेयाव आंखौ मानो सोदेरखो आं नैबेखौसो सानदोंमोन जेबो नङा दा जिखि खेथ्रआवनो जाया मावनांगौ खामानिखौ मावलांबाय थागोन आंनि सायाव सोरबा बि बुङोब्लाबो दिनैनिफ्राय आं जेबो बेफोरबायदि रिप्लाइ होनाय नङा पाब्लिकनिसिम बे आंनि मोनसे कमिटमेन्ट बा बुंथिनानै लानाय आरो आं बेखौ फालिनो नाजागोन पलिटिक्सनि बादै सोरबाया सोरखौबा बुंदों आरो माबा मोनसे खौरां बैफोरखौ जों होनानै होनाया आलदा होगोन नाथाय जों इन्डिभिजुवेलि नों बिदिथार उमुगा बिदि नैबेखौ नांला होननानै आं सानो मानो होनब्ला मानसिनियाव सोलायनाया गोनांथार आरो मोनसे चेनेलाव आं बिराद गोबाव जाबाय भिडिअ होनो मोनहैया आरो मालासिमाव मा जागोन आं मिथिया माखासे मालायखौथ' मा होनो गावनिनो मानसि मा सानदों मिथिया बेनि थाखाय आं बे चेनेलखौ इउज खालामनायाव बिराद प्रब्लेम मोनगासिनो दं हायाखै नाथाय मालासिमाव मा रिकभार जागोन आं मिथिया बिदिनो ससियेल मिडियायाव मोजां मोनग्राबो थायो गाज्रि मोनग्राबो थायो नाथाय जों गासैखौबो अभारअल बुजायजोबनो मानो ससियेल मिडियानि थ्रुयै नाजादोंबा मोजां नाथाय जायफोर नाजाग्रा रावफ्राबो मोजां जानांगोन खायलेङै माने बुजायनायजों लोगोसे जों जावहरबा बेबो जानाय नङा जायफ्रा बुजायनो फैग्रा बुजाय मोजाङै बुजाय आं बेखौसो सानो नाथाय दैदेन खनजिथा दावराव बेफोराव एमजे बा सोरखौबा सोदेरनांगौ दरखार गैया एमजे सासे फिसा इउटुबारसो जोंनि गेजेराव मा जायो गेदेर सोरबा सिनायजानायफोरखौ नाम लायोब्ला भिउस बारा जायो नालाय ओमफ्राय नाथाय बै गेदेरफ्रा मुं लाफिना बा बुंफिना मानो बुंफिननो हायो बिसोरबो सोरबा इउटुबारानो ससियेल मिडिया इनफ्लुयेन्सारानो बुंफिनोबा मा जायो सोर मा बुंदों बैखौ नायनानै बैहा साबसक्राइबार बारायहैयो नालाय दा आं बेफोराव जेबो टेनसन लाया मैदोम बायदि इउटुबारखौ सापर्ट होनो बर' बेबो बिथाङाबो आरो जायनाखि बुंनाय मानायफोर एसे कारेक्सन खालामनानै एसे बुजायोना नोङो बा सोरबा आरो गोबां दङ मोजां रावजों बुजाय आं बेखौसो बुंगोन जेब्लायबो आं बुंगोन मोजां रावजों गोदै रावजों बुजायोब्ला मानसिनाव हाबो नाथाय खाब्रांजों बा जिबनावबो सोरखौबा नों मोजांबो बानायनो हानाय नङा इभेन बे एगेन्स्टसो जागोन मानो होनब्ला फुल अफ एक्सपिरियेन्स जोंबो एसेब्लाबो मोनबोबाय गोबाङा प्रब्लेमफोर खिथाहरो इउटुबारफोरनो बा सोरनोबा बिदि जादों न'खराव बेमार जादों बिदि सोरबा न'खरनि प्रब्लेम इभेन इउटुबारफ्रा सल्भ खालामनो सोर नाथाय अब्लाबो फोथायनाय लाखियो बिसोर माने ससियेल मिडियायाव माबाफोर बिसोरनि थ्रुयैहाय पाब्लिकनि गेजेराव मिथिहोबा एसेसो मोजां जागोनदां दिनैनि दिनाव गिनाय मोनग्रा जाबाय बैफोरखौबो बेमारनि थाखाय डनेसन बिनाय सोरनाबा न'खरनिया हौवा हिन्जावनि प्रब्लेम जादों नाङा थाङा होनब्लाबो मालाबा फैनानैबाबो लांफाथाबनानै जबरदस्ति किसुमानखौ जोंखौ बुंहोयो नाथाय बुंखांनायनि उनाव बुंहोग्रानि दाय थाया बे बुंग्राफोरनिसो दाय थायो गाज्रि नुजायो रागा जोंनानै थाजायो दुश्मनिबो जाजायो बेखायनो गोबां साननो गोनां थ' जिखुनु जा मैदोम जिखिनि बाथ्रा बुंदों आंहा बेनि सायाव बुंनांगौ जेबो गैला बेखिनियानोमोन आंनि बुंनाया माने मानसिफोरखौ बुजायोब्ला मोजाङै मोनसे गोदै राव भाबजों बुजायोब्ला साबसिन जागोन आरो सोरनिबा नामावहाय सोरखौबा हाबा होनाय मानाय बिदि बुंनाया दिनै आंथ' जेबो खालामा आं एगेन्स्टबो बुङा मानो होनब्ला नाथाय सोरनिबा थाखाय मालाबा
नोङो बेफोरबायदि बुंनानै गाब्र'योबा बै सोरबा नोंखौ थुलुंगा होग्रा 10 जन 20 जनाबो मालाबाबो नोंनि खाथियाव फैनाय नङा। बेखायनो मानसिया बाराबो जोरा, दुगा देखायनानैबो लाब गैया। जेसे हायो एसे गावखौ आंनिफ्राय नैबे बुंनाय आरो आंनि बुंनो लुबैनाय बेखिनियानो। गोरोन्थिफोर जादोंबा निमाहा बियो। थेंक इउ भेरि माच फर वाचिं, लाभ इउ अल।